हेलो लोगोफोर आंनि गोदान आपडेट चेनेलाव नोंथांमोनखौ फिन बरायनाय थाबाय नैबे भिडिअनि गेजेरजों जायफ्रा नैबे भिडिअखौ नायगोन नोंथांमोना फारसेनिफ्राय मोजां बुजिलांगोन नोंथांमोना फार्स्टआवनो खोनासंग्रोना ला आं दिनै नोंसोरनो खोन्थागोन जोङो जब कार्ड पेन्डिंआव थांनायखौ माबोरै जों लिस्ट नायगोन आं दाख्लै मोनसे भिडिअ बानायदों बियो जादों दाख्लैनि भिडिअआ जब कार्ड लिस्ट नायनाय ओमफ्राय दिनैनिया जागोन जब कार्ड पेन्डिंआव थांनाय जोङो बे जब कार्ड पेन्डिंआव थांनाया ओरैबायदि लोगोफोर जोंनि जब कार्डआ जोंना जब कार्ड जाथ'वा बेयो पेन्डिंआव थाहैथ'यो नोंसोरबो नायनो हागोन जों पेन्डिंआव थांनायखौ गावबागावनि मबाइलजोंनो मबाइल एबा लेपटपनि गेजेरजोंनो अनलाइनै थ्रुयै नायनो हागोन नोंसोरबो बेफोरबायदि नायबानो जाबाय जोङो नङाबा कनफिउस जायो जोंना जब कार्डआ दाबो मानो फैयाखै होननानै बेफोरबायदि जोंना पेन्डिंआव थांना थाहैयो नोंथांमोना नायबानो जाबाय नोंसिनाबो फैयाखैबा बेफोरबायदि पेन्डिंआव थांनानै थाहैदों जानो हागौ नोंसोरबो नैबे भिडिअनि गेजेरजों नायबानो जाबाय फैदो लोगोफोर अब्ला फारसेनिफ्राय आं नोंसोरनो क्लियारै खोन्थालांनि नोंसोर भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय अब्ला लोगोफोर नोंसोरो बे जब कार्ड पेन्डिंआव थांनायखौ नायनो थाखाय नोंसोरो क्रम ब्राउजार बा जिखुनु ब्राउजार मोनसे बाहायनानै नोंसोरो बेखौ नायनो हागोन आङो दा क्रम ब्राउजारखौनो बाहायगोन नोंसोरबो क्रम ब्राउजारखौनो बाहायबानो जाबाय गासिबो मबाइलावनो क्रम ब्राउजार थायो जायफ्रा नेट सलायो बिसिनाव थाजोबखायो बेनिफ्राय आं दा क्रम ब्राउजारखौ थुनसै नोंसोरबो क्रम ब्राउजाराव अपेन खालामबानो जाबाय फारसेनिफ्राय नाय लोगोफोर नङाबा बुजिनाय नङा अब्ला बेफोरबायदि पेज खेवगोन अब्ला नोंसोर बेयाव टाइप खालामबानो जाबाय नोंसोर डाइरेक्ट टाइप खालामखाबानो जाबाय जब कार्ड लिस्ट होननानै बेफोरबायदि जब कार्ड लिस्ट बानाय टाइप खालाम अब्ला बेफोरबायदि पेज खेवगोन बेयाव नोङो नैबेयाव थुबानो जाबाय ग्राम पन्सायतआव खनसे थुनानै हो अब्ला बेफोरबायदि पेज खेवगोन मोजाङै नायबानो जाबाय पेजखौ बेयाव बेफोरबायदि आं नोंसोरनो फारसेनिफ्राय मोजां खोन्थालांगोन बेयाव दङ नै जेनेरेट रिपर्ट्स लिरनाय दं बेयाव जेनेरेट रिपर्ट्सआव नोंसोर खनसे थुबानो जाबाय सेकेन्डआव अब्ला बेफोरबायदि पेज खेवगोन बेयाव नाय मोजां नोङो बबेनि नोंनि स्टेटआ बेयाव ओंखारगोन बेयाव गासिबो स्टेटआनो ओंखारगोन नोङो बबेनि आन्ध्र प्रदेशनि ना आसामनि बेखौ नोङो सेलेक्ट खालामबानो जाबाय नोंनि स्टेटखौ बिनिफ्राय आङो दा आंनि स्टेटखौ सेलेक्ट खालामगोन बियो आसाम दंखायो नै आसामखौ सेलेक्ट खालामबाय आङो अब्ला लोगोफोर बेफोरबायदि पेज खेवगोन बेयाव नायबानो जाबाय बेयाव दङ स्टेट आसाम ओंखारफैदों बेयाव नों इयार नों बेखौ सायख'नांगौ बे इयाराव नों खनसे थुनानै होदो लोगोफोर मोजाङै नायना ला जायफ्रा 2017आव बानायदों जब कार्डफ्रा फैयाखै बेयाव नोंसोर लिस्टखौबो नायनो हागोन बिनिफ्राय नैयाव दंखायो 2017 2018 बेयाव गोजौनिफ्राय 2017 बाय नोंसोरो 2023 सिम नायनो हागोन बिनिफ्राय आङो दा नायगोन 2022निफ्राय 2023 खौ नायगोन बिनिफ्राय आङो नैबेयाव खनसे थुनानै होबाय 2022निफ्राय 2023आव खनसे थुनानै होबाय लोगोफोर अब्ला नायदो बेयाव आरो बिदों नैयाव सेलेक्ट डिस्ट्रिक्ट बेयाव नोंसोरो गावबागावनि डिस्ट्रिक्टखौ होबानो जाबाय नोंनिया मा बेखौ होबानो जाबाय अब्ला आं आंनिखौ होबाय बिनिफ्राय इयाव दङ नै ब्लक दङ बेयाव होबानो जाबाय सेलेक्ट ब्लकआव नोंसोरो थुनानै होबानो जाबाय बे डिस्ट्रिक्टखौ होनाय लोगो लोगोनो गासिबो ओंखारफैजोबखायो ब्लकफ्राबो ओंखारफैजोबखायो नोंसोरबो गावबागावनि ब्लकखौ होबानो जाबाय बिनिफ्राय इयाव दङ लास्टआव दङ नैयाव लास्टआव गाहायाव दङ बेयाव सेलेक्ट पन्सायत दङ बेयाव नोंनि पन्सायतखौ होबानो जाबाय बबेनि पन्सायतआबो गावबागावनि मबाइलावनो अट'मेटिक ओंखारखायो डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामनाय लोगो लोगोनो बेनि उनाव गासैखौबो नोङो होजोबखांनायनि उनाव इयाव दङ नै प्रसिड बेयाव प्रसिडआव नों खनसे थुनानै होबानो जाबाय लोगोफोर अब्ला बेफोरबायदि पेज खेवगोन फारसेनिफ्राय मोजां नाय क्लियारै आं नोंसोरनो खोन्थालांनि भिडिअखौ बारा गोबाव खालामनाङा आङो एसे थाब थाब खोन्थानानै बिनिफ्राय इयाव दङ नै गोजौआव
जब कार्ड रिलेटेड रिपर्ट्स बेयाव दङ गोजौआव 1 नाम्बाराव बिनि 1 नाम्बारनि बे 6 नाम्बारखौ नायबानो जाबाय नोंसोरो पेन्डिं जब कार्ड टु बी भेरिफाइड नैबे 6 नाम्बाराव लिरनाय दं नोंसोर बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय अब्ला नाय लोगोफोर फारसेनिफ्राय गासैबो जायनिया पेन्डिंआव दङ बेयाव ओंखारफैजोबगोन बेनिफ्राय नोंसोर बेयाव नायनो हागोन नोंसिनि स्टेट नोंसिनि डिस्ट्रिक्ट बेयाव दंजोबखायो ओमफ्राय बेयाव नाय नोंसोर लोगोफोर बेयाव लिरनाय दङ पेन्डिं जब कार्ड टु बी भेरिफाइड लिरनाय दं बेयाव नामफ्रा दंजोबखायो जायफ्रा पेन्डिंआव थांना दङ बेफोर गासैबो पेन्डिंआव थांना दङ लोगोफोर नोंसोर नायबानो जाबाय गोबां मानसि दं इयाव नायख'नो हाया जोंनि पन्सायतनि गोजा बेफोरो ओमफ्राय नोंसिनाबो गासैनाबो बेफोरबायदिनो गावबागावनि डिस्ट्रिक्ट होनानै गावबागावनि पन्सायतखौ होबाथाय बेफोरबायदि ओंखारगोन सोर बानायदों आरो सोरना जादों बेफोरो लिस्टआव थांजोबखागोन बियो पेन्डिं लिस्टसो ओमफ्राय सिगां आं नोंसोरनो मोनसे भिडिअ बानायदोंमोन बियो जाबाय जब कार्डनि लिस्ट नोंसोर बैयाव थांनानै डाउनलडबो खालामनो हागोन नोंसोर नैबे पेन्डिंआव थांनानै रावनिखौबो डाउनलड खालामनो हाया मानो होनबा जब कार्डआ जोंना जाथ'वाखै बेयाव नाय लोगोफोर नायख'नाया नोंसोरो मोनसे खोथा लोगोफोर नोंसोरो नोंसिनि जब कार्डआबो पेन्डिंआव थांदोंबा नोंसोर बोरै मिन्थिगोन एफा बुरजानि मानसिफोरनि नाम्बार दं नाम दं बेयाव नोंसोरो सिनायनाय नङा बिनि थाखाय नोंथांमोना मा खालामनांगोन आं नोंसोरनो खोन्थागोन बेयाव नाय लोगोफोर बिराद दं आं खोन्थाबावाखैसो गाहायाव बोखोनानै अब्ला नोंसोरो बेखौ खालामनो थाखाय नोंसोर नैबेयाव दङ 3 डट दं बे 3 डटआव खनसे थुनानै होबानो जाबाय गोजौनि खनायाव नोंनि नामखौ डाइरेक्ट सार्च खालामनो हागोन बिनिफ्राय नैयाव लिरनाय दङ फाइन्ड इन फेस बेयाव नों खनसे थुनानै होबानो जाबाय बिनिफ्राय इयाव ओंखारखाबाय नै गोजौआव फाइन्ड इन फेस बिनिफ्राय इयाव नै अपसन ओंखारखाबाय नोंनि नामखौ नों सार्च खालामनो हागोन मा नाम बिया खरन थुबाय बिया फैजोबखागोन डाइरेक्ट नोंसोरो बेफोरबायदि नायनो हागोन अब्ला नाय लोगोफोर आं सार्च खालामनाय लोगो लोगो नै बियो आखरा फैदों बेफोरबायदिनो लोगोफोर नोंसिना पेन्डिंआव थांनायखाय नोंसोरो बेफोरबायदि नायनो हागोन दा जब कार्डआ जायाखै दा बेफोरो पेन्डिंआवसो थांदों नोंसोर गोसोबायदि बेफोरबायदि थुनानै नायनो हागोन अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेबांल'मोन आं बेखौनो खोन्थानो फैदोंमोन बिनिफ्राय जायफ्रा जब कार्डखौ लिस्ट नायनानै गावबागावनि जब कार्डखौ डाउनलड खालामनो गोसो आं सिगांनि भिडिअआवनो लाबोखादों नोंसोरो सिगांनि भिडिअआव थांनानै नायबानो जाबाय आंनि चेनेलाव हाबनानै भिजिट खालामनानै नायबानो जाबाय आरो लोगोफोर नोंसोरो बेफोरबायदिनो भिडिअ नांगौब्ला बेफोरबायदिनो भिडिअ लाबोबाय थानो जानो लुगैदोंबा नोंसोरो कमेन्टआव बुंहर आरो लोगोसे गोदानब्ला आंनि बे गोदान आपडेट चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आं नोंसिनि थाखाय जोबोद सुबिदायै बेफोरबायदिनो भिडिअ लाबोबाय थागोन नोंसिनि थाखाय सुबिदा जागोन आं आसा खालामो नोंसोर सापर्ट होगोन होननानै आरो बर'जों बर' बयबो सापर्ट होलायबानो जाबाय जोंनि भिडिअखौ सोर नायो गुबुन जाथियाथ' नायखाया रावबोआनो बुजिया जों बर'जों बर'आसो नायखायो बेनिखायनो नोंसोर बर'जों बर' सापर्ट होलायबानो जाबाय चेनेल फिसा होनानै सापर्ट होआलासिनो थानाङा मानो होनबा नोंसोरो नायनानै मिथिखायो भिडिअफ्रा माबायदि कन्टेन्टनि उनाव माबायदि जालांगोन नोंसोरो मिथिखायो आं भिडिअखौ कन्टेन्टखौ लाबोबाय थानो सानो बिनिफ्राय आंहा माखासे खामानि थायो बेफोरनि थाखाय आंहा बिजि जायो बिनि थाखाय आं लाबोनो हाया आङो बिदिनो सानब्रै सानबा जालायलाङो भिडिअ लाबोनाया नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आङो नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ लोगो मोनसिगोन दिनै भिडिअ बाय दिनै भिडिअआ एसेबांल'मोन आसा खालामो नोंसोर नायनानै रोंबाय होननानै अब्ला बाय लोगोफोर नोंसोर साबस्क्राइब खालामनानै होदो गोदानब्ला आरो लाइक खालामदो कमेन्ट खालामदो बुजियाखैब्ला थेंक इउ लोगोफोर